बर' फरायसा आफादनि जा थान्दै मेल, थान्दै जखुन्थाइ, बे थान्दै जखुन्थाइनि हाबाफारिया फ्राय 99% जाजोब्बाय आरो दा मोनाबिलिसिम बे खामानिया जाफुंजोबगोन। दा जोंना माखासे आन्सलिक आरो माखासे जिल्ला दा नै सफैबायानो जोंना थान्दै बिथांमोना। दा बिथांमोनखौ जों दोननायनि माबाखौ बेब'स्थाखौ खालामदों। बेनिफ्राय दा जिखिनि एसे एनै मावनो गोनां दं, दा बियो माने साफा खालामनाय बा जिखिनि माने लाइट बेब'स्था, लाइटनि खामानि, बेखौ जों मावगासिनो दङ। जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय जोंनो खोन्थानाय मथे बे थान्दैयै आरो जा माने अबजारभार लोगो माने जयैनो माने 5000निबो बांसिन जागोन होननानै बिथांमोना खोन्थाहरदों। थान्दै हिसाबै 3000। जोङो जिहेथु जोंखौ बानजाय आफाद हिसाबै दाना होदों, बिथांमोनखौ मोजां मोजाङै खुंफुंनो हरनो थाखाय जोङो बयबो जा जोंनि साब कमिटिफोर, बे साब कमिटिफोरा गासिबो साखा फारा जाना दंखायो बिथांमोनखौ माने सिबिनो थाखाय। नि गेजेरजों। आं नोंथांनि बे खौरांनि मिजिंनि गेजेरजों आं बिथां जोंनि गासिबो जा जोंनि दालाय आफाद, बे दालाय आफादनि जोंनि गाहाय नेहाथारि, आफादगिरि आरो मावसुम बिथांमोनखौ आं बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनाय जे बयबो खुनु जेन एसेबो खामानि आद्रा थालाङा, बेखौ जों मावफुंनो थाखाय जों बानजाय आफाद जानानै बिथांमोनखौ खावलायनाय जायो। बे समाव आं जोंनि मावथिफारिया लोगो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जे बे जा जिथुनाखि जानो गोनां आरो 3 बे 3 हाबाफारियाव जे गासिबो जों कपारेसन होलायलायनानै जोंनि मेन बानजाय आफादजों सावरायलायनानै जों गासिबो खामानिखौ मावनो जों नाजाबाय थागोन। दा जोङो धरक बिथांमोना जेन लामाखौ आन्दाया, बेनि थाखाय जों गलाघाटआव गेट होदों। ओमफ्राय जिहेथु माबायाव जोंना जिनाखि प्रग्राम, बे प्रग्रामाव जोंहा मेप होखानाय दंखायो। बे मेप होखानाय बायदियैनो बिथांमोना हयथ' सफैनायाव जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै आं सानो।